गिबियावनो बासायगिरि फोरबु जिसु ख्रिस्टखौ हामबाय होनदों। नैथियाव आंनि बे इउट्युब चेनेलाव दिनैनि बे गोदान भिडिअनि गेजेरजों साफ्रोमनिसिमबो बरायहरनाय जाबाय। आङो दिनै मोनसे गोदान टपिक लानानै फैदों, बेनो जाबाय हौवा गोदानखौ लोगो हमनो थांनाय साजि सिख्लाफोर। बे बोसोन सल'खौ जिसु ख्रिस्टआ बे बुहुमाव थानाय समाव सोरगोनि रायजोआ माबायदि आरो गावनि नैथि फैफिननाया माबायदि जागोन बेखौ स्पष्ट फोरोंखालांदोंमोन। सानसे समाव दाबसे जायगायाव साजि सिख्लाफोरा गाव गावनि जेवारिखौ लोगोआव लानानै हौवा गोदानखौ लोगो हमनो थांदोंमोन। बिसोरनि मादाव साबाया जाम्बि आरो साबाया सियानमोन। जाम्बि साबाया जेवारिखौ लोगोआव लादोंब्लाबो बिसोरो गुबुन दिंग्रिफोराव बुंजाफा थावखौ लायाखैमोन आरो सियान साबाया जेवारिजों लोगोसे गुबुन दिंग्रिफोराव बुंजाफा थावखौ लादोंमोन। हौवा गोदाना फैनाया गोबाव जानायलाय बिसोरो थेन्थ'नानै उन्दुलांदों। जेब्ला हौवा गोदाना फैगौ होननानै गाबज्रियो अब्ला बिसोरो गाव गावनि जेवारिखौ लानानै थाम-थिम खालामबाय आरो जाम्बि साबाया बुंबाय, लोगोफोर, जोंनि जेवारिफ्रा गोमोरदोंसै, बिनिखायनो नोंसिनि थावखौ जोंनोबो एसे होथ'दो। अब्ला सियान साबाया बुंबाय, ओहो, जोंनो दङा नोंसोरनो आरो जोंनोबो थोनाय नङा। नोंसोरो दुखानाव थांनानै बायहैदो, अब्ला नोंसोरो नांगौ बेसेबां मोनगोन। आन्थाय जेब्ला जाम्बि साबाया थावखौ दुखानाव बायनानै फैफिनो अब्ला थाम-थिम जानाय सियान साबाया हाबानि बसाव हौवा गोदानजों हाबनानै दरखौ फांथेबायमोन। जेब्ला बिसोरो थावखौ लानानै फैयो अब्ला बिसोरो गाबज्रिबाय, अ फोरबु, जोंनोबो दरखौ खेवनानै होदो। अब्ला हौवा गोदाना बुंबाय, दरखौ खेवनो हाया, नोंसोरो सोर? आं नोंसोरखौ सिनाया। जिसु ख्रिस्टआ बे बोसोन सल'खौ बुंनानै फोजोबदों। 13 सिरियाव बुंदों, बेनिखायनो नोंसोरो सिरि मोननानै था, बे सम आरो बे मुगाया माब्ला फैगोन रावबो मिथिया। लुकासनि 21:36 सिरियाव बुंदों, बेनिखायनो बेफोर जागोन जाथायफोरनिफ्राय खारग'नानै मानसिनि फिसा हौवानि सिगाङाव गसंहैनो हानाय बायदि नोंसोरो लागारबो आरज खालामै सिरि मोननानै था। जोङो बे माथाइनि 22:4 सिरियाव जोङो नायोबा मोननो हायो, बे सियान साबाया जेवारिजों लोगोसे बुंजाफा थाव लाफादेरदोंमोन। बे बाथ्राखौ जों दिनै बुजिनो हायो। बे गुबुन बुंजाफा थावा मा? दिनै इब्रायनि 13:16 सिरियाव मा बुंदों? गाहाम हाबा मावनो आरो गावजों गाव हेफाजाब होज्लायनो जोङो दाबावगार, मानोना बेफोर बोलिजोंनो ख्रिस्ट जिसुआ हामजायो। जों दिनै मिथिबाय, गाहाम हाबा मावनो जों दाबावगार, गावजों गाव हेफाजाब होज्लायनो जोङो दाबावगार। दिनै बेफोर बोलिजोंनो जोंनि ख्रिस्टआ हामजायो होननानै जों मिथिबाय। जोङो जाम्बि साबा सिख्लाफोर बायदि जेवारिजों लोगोसे जोङो गुबुन दिंग्रिफ्राव जुदि जोङो बुंजाफा थावखौ लाफायाखैब्ला जोंबो आन्दायनांगोन। जोंबो बै दर फांथे जानाय जाम्बि सिख्लाफोर बायदि जों लाजिनांगोन। जोङो गाबख्रावनांगोन। जोङो बै समाव बिखा सौनो गोनां जागोन। दिनै रुमिया 12:15 सिरियाव बुंदों, नोंसोरो गाबनायफोरजों गाबफा, रंजानायफोरजों रंजाफा, गाव गावखौ गियानि दासान, गुबुनजों मुगै जानायफोरखौबो दामुगै। जों दिनै बे बाथ्राखौ जोङो मिथिनो मोनबाय। दिनै जोंखौ इसोरा बेजों अनलायनाय, खाथिनि मानसिजों अनलायनायखौ जोंनिफ्राय लुबैयो, हेफाजाब होलायनायखौ जोंनिफ्राय लुगैयो। मिखा 6:8 बुंदों, अ मानसि गाहामा मा? फोरबुआ नोंनिफ्राय मा नागिरदों? न्याय हाबा मावनाय, अननायखौ हामजानाय आरो गावनि इसोरजों गुरैयै बिनि हाबायाव थाबायफानाय। जों मिथिबाय दिनै ख्रिस्टनि हामजानाय खामानिफ्रा माबायदि। दिनै ख्रिस्टआ बबे खामानिखौ हामजायो? इफिसिया 2:10 सिरियाव जोङो नायोबा मोननो हायो, जों ख्रिस्टजों दाजानायफोर, गाहाम हाबा मावनो थाखायनो सिगांनो ख्रिस्ट जिसुजों इसोरा जोंखौ दाबाय। जों दिनै मिथिबाय, गाहाम हाबा मावनो थाखायनो इसोरा जोंखौ ख्रिस्ट जिसुजों दाबाय। दिनै ख्रिस्ट जिसुआ मा थांखि लानानै बे बुहुमाव फैखो आरो जोंखौ मा थोनलांखो? बियो दिनै मार्कुसनि 12
30 सिरियाव जोंखौ मा बुंदों? नोंसोरो गावनि इसोरखौ नोंनि गासै गोर्बो, नोंनि गासै गोसो, नोंनि गासै बोलो, नोंनि गासै बुद्धिजों अन। आरो मोननैनि थिननाया बेनो, नोङो गावनि खाथिनि मानसिखौ गावखौ बायदि अन। दिनै जोङो बे ख्रिस्ट'खौ जुदि जोङो फोथायदोंब्ला आरो बे ख्रिस्ट'खौ जोङो गावनि इसोर होननानै जोङो सानदोंब्ला, जोङो बेखौ अनोब्ला जोङो बिनि बोसोनफोरखौ मानिनांगोन। यहन 14:15 सिरियाव बुंखादों, नोंसोरो आंखौ अनोब्ला आंनि हुकुमफोरखौ मानिगोन। जों जाकुबनि 4:17 पदआव जोङो नायोबा मोननो हायो। बिनिखायनो गाहाम हाबाखौ मिथिनानैबो मावैहा पाप जायो। जों दिनै मिथिबाय माया गाहाम आरो ख्रिस्ट'आ जोंखौ मा मावनो होदों, मा मावोब्ला जोङो सोरगो मोनगोन, माबायदि मावोब्ला जोङो बिनि रायजोआव जोङो लोगोसे थांनो मोनगोन। जोङो बेखौ बे बुहुमाव थानाय समावनो नैबे बोसोन सल'नि गेजेरजों जोंनो रोखा रोखा खिन्थाखाबाय। मानोना जोंनि बासायगिरि फोरबो जिसु ख्रिस्ट'आ जि थांखि लानानै फैदों, बे थांखिखौ नोंथां आरो आंखौ मावजानो लुबैदों। मानोना गोबां आद्रा थालांबाय, गोबां आद्रा खामानिफोरा मावनो दंबावो। बिनिखायनो जोङो बिनि आद्रा खामानियाव जोङो ओंखारनांगौ। जोङो बेजों बुथुमफानो, जोङो बेजों खनथुमफानो जोङो ओंखारबोनो नांगौ। जोंखौ लानानै दिनै बे फोरबोआ बेबायदि सिमां नुदों। बियो माबायदि सिमां नुदों जोङो बेखौ नायनि। साबसिन मेथाइ 6:10 सिरियाव जोङो मोननो हायो। फुंनि सोरां बायदि बै नायहरनाया सोर? अखाफोर बायदि नायनो मोजां, निसान लानानै दावहा नांग्रा बायदि गिथावथाव। साबसिन मेथाइ 6:4 सिरियाव बुंदों, अ आंनि अनजालि, नोङो जेरुसालेम बायदि नायनो समायना, थिरजानि नोगोर बायदि अनजाथावथाव आरो निसान लानानै दावहा नांग्रा बायदि नुयो। साबसिन मेथाइ 4:11 सिरियाव बुंदों, अ आंनि अनजालि, आंनि जिउ, नोंनि गुस्थिफोराव बेरे मोदैनि रस दङ। नोंनि गुस्थिफोरनिफ्राय, नोंनि सालायफोरनिफ्राय बेरे मोदै आरो गाइखेर बोहैफ्लायो। अब्ला जोंनि बासायगिरि फोरबो जिसु ख्रिस्ट'आ जोंखौ लानानै इसेबां मोजां मोजां सिमां नुदों। गावनि जानानै निसान लानानै दावहा नांसोग्रा, गावनि जानानै गावनि बाथ्राफोरखौ बेरे मोदै बायदि गोदै, गाइखेर बायदि गोदै बेबायदि बुंनो हाग्रा दिनै जोंखौ लानानै बे ख्रिस्ट'आ सिमां नुदों। नाथाय बिनि सोलाय जोङो जोंनि सालायफोरखौ जोङो माबायदि बाहायदों, बिनि सोलाय दिनै जोंनि खुगाफोरखौ जोङो माबायदि बाहायदों, जोंनो इसोरा होनाय जोंनि बे गोथां देहा साइस्थ' बोलोखौ जों माबायदि बाहायदों। दिनै जोंखौ लानानै अखाफोर बायदि नायनो मोजां, निसान लानानै दावहा नांग्रा बायदि जोंखौ नुदों। नाथाय जोङो दिनै बिनि आबाद फोथाराव जों दिनै दावहा नांनो, जोङो बुथुमफानो जों ओंखारनो हादोंना हायाखै। गोबां बेक्तिनि आत्माफ्रा दिनै गोमालांबाय, गोबां बेक्तिया दिनै बेबायदि ओरैनो जिउ गोमालांबाय। बेफोरनि दायनिगिरिया सोर जागोन? आमोस 3:1-2 सिरियाव जोङो नायोबा मोननो हायो, अ इजराइल, गासै जाथि गासै हारिफोरनि गेजेराव आङो नोंसोरजोंसो सिनायज्लायगौ। बिनिखायनो बे गासै दायनि साजाखौ आं नोंसोरखौसो होनाय जागोन। बिदिबा बेसेबां गिथावथाव, दिनै गासै पृथिबिनि जाथि हारिफोरनि गेजेराव बे इसोरा जोंजोंल'सो सिनायज्लायगौ। बिनिखायनो बिनि दायनि साजाया जोंहा जागोन। मानोना जोङो जोनोमनिफ्रायनो बे इसोरनि गोथां बाथ्राफोरखौ जोङो खोनासंबोबाय थादों। नाथाय दिनै जोङो बिनि आबाद फोथाराव बिनि थांखिफोरखौ जाफुंहोनो जों ओंखारनो हायाखै। जोङो बै जाम्बि साबा बायदि जोङो साखिनि थावखौनो जथेस्थ' साननानै जोङो थादोंब्ला जोङो लाजिनांगोन, जोङो आन्दायनांगोन। बे जाम्बि साबाया दिनै साखिनि थावखौनो जथेस्थ' सानदोंमोन। बिनिखायनो हौवा गोदाना फैनाया गोबाव जानायलाय बिसोरो थेन्थ'लांदों आरो बिसिनि जेवारिफ्रा दिनै गोमोरलांदों। जों दिनै जोंनि फोथायनाय, जोंनि गिर्जा प्रार्थना हाबनायखौनो जोङो जथेस्थ' साफिसियेन्ट होननानै जोङो सानदों। नाथाय बे जानाय नङा। दिनै जोङो बे बोसोन सल'नि गेजेरजों जोङो बुजिनो हादों, जों बयहाबो बिबान दङ। जों बयहाबो गाहाम रादाब फोसावनो जोंहा बिबान दङ। जोङो ख्रिस्ट'आ सिमां नुनाय बायदि जोङो मावनो हागोन ने? साबसिन मेथाइ 7:10 सिरियाव बुंदों, आङो आंनि अनजालुनि
फैदो जिउनि अनजालु जोङो फोथाराव थांनि आरो गामिफोराव जोङो हर थाहैदोनि। द्राखा बिफाङा रोदोमखांदोंना खाङाखै, दालिम बिफांफ्रा बिबार बारदोंना बाराखै जोङो नायहैदोनि। आरो जोङो गोख्रैनो सिखांगोन आरो द्राखा बागानाव जोङो थांगोन। नोङो बेयावनो आंनि लांगोनाफोराव मानदेरेक बिफांफोरनि मोजां मोजां फिथाइफोरनि मोदोमनायखौ मोनगोन आरो नोङो बेयाव आंनि अननायखौबो मोनगोन। फैदो जिउनि अनजालु गोदान गोजाम आङो गासैखौबो नोंनो बुथुमखाबाय। अब्ला दिनै जोङो गोदान गोजाम जों दिनै बिनि हामलायनाय बायदि जोङो बे फिथाइफोरखौ जोङो बुथुमनानै दोननो हादोंना हायाखै? जुदि जोङो दोननो हादोंब्ला, गोदान गोजाम जोङो बिनि थोननाय बायदि जों बुथुमनानै दोननो हादोंब्ला, जोङो हाबानि पस्टआव जोङो खैना गोदान जानानै हिन्जाव गोदान जानानै जोङो बेजों जफानो मोनगोन। जुदि जोङो बुथुमनानै दोननो हायाखैब्ला जों दिनै लाजिनांगोन। दर फांथे जानाय जोङो बै जाम्बि साबा सिख्लाफोर बायदि जोङो गाबनो गोनां जागोन। दिनै बेयाव जों मिथिनो मोन्दों, रिभलिउसन चेप्टार 19:7 बुंदों, मेन्दा फिसानि हाबानि समा सफैबाय, बिनिखायनो दे जोङो रंजानि आरो खुसि जानि आरो मेन्दा फिसानि हाबानि हिन्जाव गोदाननि ड्रेसखौ होखानाय जाबाय। बे हाबानि खसाबा जाबाय इसोरनि धोरोमिया हाबाफोर। बेवहाय बुंदों रिभलिउसन चेप्टार 19:8 बे मिस खसाबा जाबाय इसोरनि धोरोमिया हाबाफोर। जों दिनै खैना गोदाननि ड्रेसखौ जोङो ओरैनो जोङो मोनगाना। जोंनि धोरोमिया हाबाफ्रानो हिन्जाव गोदाननि मिस खसाबफोर। बिनिखायनो जोङो दिनै ख्रिस्ट'नि बिथोन बायदि मावनानै, धोरोमिया हाबाफोरखौ मावनानै जों गावखौ खैना बायदि हजायनानै थानि आरो जोङो नेनानै थानि। जोङो गोबां समाव जोङो आरजजों सिरि मोननानै थायाब्ला जोङो आन्दायनांगोन। जोंखौ बुंखादों, बिनिखायनो बेफोर जागोन जाथायफोरनिफ्राय खारग'नानै मानसिनि बिसा हौवानि सिगाङाव गसंनो हानाय बायदि नोंसोरो लागारबो आरज खालामै सिरि मोननानै था। जों दिनै आरज खालामनो दा नागार। जोङो बाइबेल स्टाडि आरज खालामनो दा नागार। जोङो जुदि बाइबेल स्टाडि खालामाबा जोङो बे ख्रिस्ट'खौ जों नेनानै थानो हानाय नङा। मानोना बाइबेला मा बुंदों जोङो बेखौ मोजाङै जुदि स्टाडि खालामाबा जोङो आन्दायगोन आरो आगानफ्रोमावबो जोङो बेबायदि जोङो आन्दायगोन। जोङो नेनानै थानो हानाय नङा। बेनिखायनो जोङो बाइबेल देहेन आरो आरजनि गेजेरजों जोङो नेनानै थानि। आं आरो दिनैनि टपिकखौ बारा गोलाव खालामनो सानासै। आङो एसेखौनो बुंनानै दोनथ'नाय जाबाय। गोजोन्थों।